7 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा रैमु बसुमतारी गोब्राब ब्लाड केन्सार बेरामजों भुगिनांनानै दं गुवाहाटीनि GMch देहा फाहामसालियाव। उन्दै बैसोआवनो बेरामजों नोरजिया जानांदों रैमु बसुमतारीया। फाहामथाय होनो गैया आखायाव रां, आंगो फिसानि थाखाय रां बिबायदों अनसुलि बिमाया। बाक्सा जिल्लानि मसुरपुर आमबारि गामिनि बिफा प्रहुल बसुमतारी आरो बिमा पदुमि बसुमतारीनि आंगो फिसाजो 7 बोसोर बैसोनि रैमु बसुमतारीया गोब्राब ब्लाड केन्सार बेरामजों भुगिनानै दङ। उन्दै बैसोआवनो गोब्राब बेरामजों नोरजिया जानांदों रैमु बसुमतारीया। आथिखालाव रैमुखौ गुवाहाटीनि GMch देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। गुबुन फारसेथिं नखरनि रांखान्थियारि थासारिया मोजां नङैनि थाखायनो 7 बोसोरनि रैमु बसुमतारीखौ फाहामथाय होनायाव जेंना सोमजिदों। बेनिखायनो नखरनि बिमा-बिफाया सरकार, समाज सिबियारि रायजो राजाफोरनिसिम अनसुंथायारि मददनि थाखाय आरज गाबहरदों। गोसो गुदुं सुबुंफोरा बिफा प्रहुल बसुमतारीनि स्टेट बेंकनि एकाउन्ट नम्बर 3527641353 आव रांखान्थियारि अनसुंथाइखौ हरनो हागोन।